गुड मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो माने नोंथांमोननो भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन दे लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननो भिडिअ लाबोनो नागिरदों आरो दिनै जोंहा मा होनना बुङो हेपि सानडे आरो बे सानडेनिनो आङो भिडिअ लाबोगोन आरो आङो चार्चआव फैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर दिनै गोबावनि उनाव थारमाने चार्चआव फैबाय आरो भिडिअ खालामनोसै नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजागोन जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलिनि जि सानडेनि जि इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया जोंहा माबायदि जायो आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन दे नाथाय जोंहा समा 9:30 बाजिनिफ्राय जायोमोन नाथाय लेट जादों आरो दाबो सफैजोबाखै मानसिफोरा आङो नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन जोंनि इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय नुथायफोरखौ दे लोगोफोर आङो जाबाय गलमा बेप्टिस्ट मण्डलिनि दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामदों दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था फाइनालि आङो चार्चआव सफैबाय आरो ना लोगोफोर दायो जोंनि चार्चआ नैबेनो माने थांनाय बोसोरावसो गोदानै लुफुंनो हादों जा पुराना चार्चआ नैबेमोन दे लोगोफोर दा नैबेखौ गारि दोनग्रा बायदिसिना दोनग्रा खालामबाय आरो अखा हाबा जोंनि कम्पाउन्डआ बेनो आरो दायो नै जोंनि गिर्जा गोदान न'आ बेनो आरो आं सिगाङावबो नोंथांमोननो भिडिअ दिन्थिदोंमोन गोदान अपेनिं खालामनायाव कम्पाउन्डखौथ' नुखाबाय दा लोगोफोर नै समायना हाबलांनोसै सिङाव इसोरखौ आराधना खालामनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे जफादो आरो दे लोगोफोर दिनै चार्चआव हाबलांनोसै दा बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाया जागासिनो आरोना
समाव बेयावनो रोखायै घटनाफोरा नुजागोन। दा जोंफोरो नायनो जे हेजेकियाया बे फरायनायनिफ्राय जोंफोरो मोनबाय मा मावदोंमोन बिनि एक्सनफोरखौ जोंफोरो नायनो जेब्ला फिथाइया थैबाय आवाजा थैबाय अब्लाना बियो राजा जाबाय। खिन्थु बिनि सिगाङावनो जोंहा मोनसे बाथ्राखौ मिथिना लानांगोन जे इजराइलारिफोरा बा जिहुदाफोरा गुबुन समावबो बेबायदिनो बेंजानो थाखाय मोजां राजाखौ नागिरदोंमोन आरो बिसोरो आरो बेबायदिनो सुबिदा अनुजायै इसोरा होबोदों आरो जिखिनि दायो एनुसा फरायबाय बेखिनियाव किसुमान बाथ्राफ्रा बिराद रोखा रोखायै ओरैबायदि गोथौयै दङ जे जोंफोर बेयाव मोनो जे बियो मुर्तिफोरखौ सेफायदों आरो सेफायनानै आरो मा मुर्तिखौनो बै माबाया बानायनाय जिबौनि मुर्ति बेखौ जुदि नायनो थाङोब्ला गणना पुस्तकखौ नायदे गणना पुस्तक 21नि 4निफ्राय 9हालागै जुदि बेखौ फरायो अब्लाना बेयाव मोनगोन जे इजिप्टनिफ्राय थांनाय समाव बहुद टर्चार मोनदों सोरनि लादोंमोन लायो मुसिया जों बेयावनो बिदिनो मावनानै मोनजागौमोन मानागौमोन अनेक धरननि ओंखाम मोनजायो मा मोनजायो हाग्रायाव थांनानै बिदिनो टर्चार खालामो। इसोरा दुखु मोननानै मा खालामदोंमोननो जिबौ हरदोंमोन बे जिबौजों अरजानानै बिसोरो बिराद थैदोंमोन। बे थैनाय समाव आखुमोन बिनि खाथियाव मुसिनि खाथियावहायनो दिनै प्रार्थना खालामबावदों इसोरा खोनासंगोन नामा प्रार्थना खालामदों इसोरा मा बुंनायमोन माने पितलनि जिबौ बनायनानै हालोदा थैनाय होदों। बेनिफ्राय जायफोरा जिबौ अरजादों बिसोरो माने बेखौ नायब्ला बासि माबादों बहुत थैबाय आरो माने खस्थ' मोनब्लासो होलायो बेबायदि जाबोबाय थादों। हामबाय होनो नोंथांमोनखौबो जोङो दायो लानि जुनियर हामबाय होनो मोजाङै आवरायनायनि थाखाय दायो आवरायफैनो मोजां जायो। दिनैनि जे एटेन्डेन्स आरो आं बेखौ नोंथांमोननो खोनासंनो हास्थायदों। जोंहा बिगिनाराव दंमोन गासै 9 जन फरायसा आरो फरायसुलिफोर फोरोंगिरिखौ लाफानानै 10 जन जों फराय मोननो हादों बिथांमोननिफ्राय 170 लोगोसे प्राइमारियाव दंमोन 10 फरायसा फरायसुलिफोर दंमोन फोरोंगिरिखौ लाफानानै 11 जन
दान मोननो हादों जोङो 150 जुनियराव दंमोन गासै स्टुडेन्टफ्रा 10 जन फोरोंगिरिखौ लाफानानै 11 जन जोङो बिथांमोननिफ्राय दान मोननो हादों 360 लोगोसे इन्टारमिडियेटआव दंमोन गासै 4 स्टुडेन्ट आरो फोरोंगिरिखौ लाफानानै 7 दान मोननो हादों 170 सेनियर गासै जोङो स्टुडेन्टफोर मोननो हादों 60 जन जोङो दान मोननो हादों 3,360 टटेल जोंहा एटेन्डेन्स दंमोन 97 जन टटेलाव जों मोननो हादों 4,210 अर्थात 4,210 जों बेसेबांखिनि जोङो दिनै अफिसार जों मोननो हादों हामबाय होनदों जायफ्रा फोरोंगिरि हिसाबै जि खस्थ' खालामनानै गावनि स्टुडेन्टफोरखौ मोजाङै इसोरनि बाइबलफोरखौ फोरोंनो खालामबाय आं बिथांमोन साफ्रोम फोरोंगिरिखौ धन्यबाद होदों लोगोसे आङो नैबे समावहाय दिनैनि जि सोलोंनाय आरो जि इसोरनि मुङाव जि मोननाय दान बेखौ इसोरनि खाथियाव गथायनो मान होनानै जोंनि फोरोंगिरिनि गेजेरजों आं गथायनो थाखाय खावलायनो थाबाय लोगोसे आरो दिनैनि बे सानडे स्कुला दिन्थिनाय जोबगोन आरो बल गेलेग्राफोरखौबो बिथांमोना गथायनाय जागोन बेखौ थाम जों गासैबो जों गथ'नि फोरबो नोंजों अननायाव जों गोजोन তুমি নিরূপণ করা স্কন্ধ আৰু তৰাবোৰ বিষয়ে চিন্তা কৰোঁ তেতিয়া মই কওঁ মানুহনো কি তুমি যে তাক পূৰণ কৰা মানুহৰ সন্তানেই বা কি তুমি যে তাৰ দোষ বিচাৰ কৰা কিয়নো তুমি তাক ঈশ্বৰকে অলপহে গৌৰৱ কৰিলা আৰু গৌৰৱ মৰ্যাদাৰ মুখেৰে বিদ্ৰোহ কৰিলা তোমাৰ হাতে কৰা সকলো বস্তুৰ ওপৰত তুমি তাক গৰাকী বান্ধিলা তুমি সকলোকে তাৰ শৰীৰ তল কৰিলা মেঘ গৰু আদি সকলো যান বনৰীয়া পশু আকাশৰ পক্ষী সমুদ্ৰ পথে গতি কৰা সাগৰৰ মাছবোৰ এই সকলোকে তুমি শৰীৰ তল কৰিলা আমাৰ প্ৰভু জীৱা গোটেই পৃথিৱীত তোমাৰ নাম কেনে মই জানিম ঈশ্বৰে বাৰ্তা কৰে নিবিচাৰে বাৰ্তা কৰে নিবিচাৰে जों साफ्रोमखौ आथिखाल नियम बर'
सोरगो आरो बुहुमनि जों बयनिबो जिउनि बिगोमा गोथां खालामगासिनो नोंनि फिसाफोर इसोर नोंनि बाथ्राखौ लानानै जोंनि गसंदों नाथाय मेगननिफ्राय जों जेबो गैया बेखायनो नों खौसेथि नोंनि आत्मानि राव बे समाव जों इच्ছা खालामदों नोङो नोंनो उद्देश्य होबाय थानानै बे लेंखौ नोङो बाहायदो आरो बेनि बाथ्रा गोथार खालामो आरो उद्देश्यखौ थांनानै बुङो di kasih atas dana kasih dari kedua sepis ini mungkin Isoni dapat baca mereka dia isparade mansi maharika segera unu ada muzang unu itu menjawab nahadan mana bilang dia mansi maharika गावनिख्रुइ एसेल'सो माने उन्दै खालामदों होननानै बुंदों नंगौना नङा बे बाथ्राया नोंथांनाव एसे पलिटिक्स खालामदों निसय गासैबो सानदों आरो बाइबेलाबो बेखौनो बुंदों इसोरा माने बे बिश्व ब्रह्माण्डनि आरो गासै सृष्टिनिनो सृष्टिकर्ता आरो बे महान आरो बे सोमोगोनां आरो बोलोगोरा आरो गिलु बालु गेदेरथार इसोर आरो बे इसोरजों सोर थावरिनो हागोन इसोरजों बुजिनो रावजानायाव नाथाय थेवबो बे बुंदों बे बाइबेलनि गेजेरजों गावनि नेमफोरनि गेजेरजों बे फोरमायदों थेवब्लाबो गाव गेदेर महानब्लाबो सोमोनां गिलु बालु इसोरब्लाबो बे गावनिख्रुइ गाव सोरजिनाय मानसि माहारिखौ एसेल'सो फिसा खालामदों होननानै दा नायदो मानसिफ्राबो इसोरनि गेदेर मोननाय अनुग्रह आशीर्बादाव बे बुहुमाव जोनोम जानाय गोबां सुबुंफ्रा मा बायदि खामानि मावो इसोरनि गेदेर बोरखौ लानानै दायो जों साननानै सानस' हाया बुंस' हाया मानसियाबो माबायदि मावदों इसोराथ' समायना बुहुमखौ सोरजिबाय नोंथाङानो आंखौ सोरजिबाय बिदि समायना बुहुमखौ आरो मानसियाबो रायज्लायदों दाबसेनिफ्राय गुबुन जायगायाव बिदि रायज्लायनो हानाय बेबायदि मबाइलफोरखौ मोनबाय गोबां साइन्टिस्टफोरा बेफोरबायदि सोमोनां गिलु बालु मुवाफोरखौबो मोनबाय दाबसे गोजान जायगानिफ्राय गोजानाव बेबायदि दावहालांनो हानाय बा गोबां गोजानाव थानाय मुवाफोरखौ मोननो हानाय बेबायदि बायदि बायदिफोरखौ सोरजिबाय बुंनानै बुंस'हाला बे गेजेराव जायखिजाया मानसियाबो बेबायदि इसोरनिफ्राय एसेल' बिफां जानायखायनो नै इसोरा होनाय गियान बुद्धिजों बेबायदि समायना रमायनानै सोरजिबाय आरो गोबां मुवाफोरखौ आबिष्कार खालामबाय आरो बे हादरखौ जौगाहोबाय बुहुमखौ जौगाहोबाय आरो बे गासै खालामनाय गेजेरजों इसोरनि समायना बिथांमोननि गेजेरजों नुजादों दा बेखाय इसोरा मानसि माहारिखौ मानो एसेग्राब मोनो बे बाथ्राखौ जों सानो मानोना इसोरा मानसि माहारिखौ गावनि महर मुस्रिखौ होनानै आरो गावनि हांखौ मानसिनि होनानै गावनि बादि सोरजिदों लेखायाबो होजाबाय गाव बादि बियो मानसि माहारिखौ दाबाय दा गावनि महर मुस्रिखौ होनानै आरो महर मुस्रि बादिनो गावनि हांखौ होनानै बियो मानसिखौ सोरजिबाय बेखायनो बियो मानसि माहारिखौ एसेग्राब अनो आरो गावनि एसेल' फिसा खालामो बेखायनो मानसियाबो दिनै बेबायदि मावनो हादों आरो बेनिखायनो गासै बासायगिरिफोरबो फाइनालि दिनै जोंहा सानडे प्रग्रामा जोब्बाय आरो दायो थांनोसै न'आव थिग दङ ना दे जोबनायनि नुथाय बेयानो नायदो दहाय हाबनायाव दिन्थिदोंमोन आरो जोबनायाव माबायदि मानसि जाखो नायदो आरो ना माने जोंनिया टाउनथ' ओंखायनो फुंनि समाव फैनायाव एसे लेट जायो लास्टथिंहाय मानसि जाफैयो दे अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बाय बेसेबांखिनियावनो दोनथ'दो